खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादौ इउटुबआव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरो एकदम दिनै गुरुबारा शुक्रबार बारियाव ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जानो नागिरदों बेखौनो एसे खोन्थानोसै होननानै भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबा गोदान अननानै चेनेलनि घन्टाखौ टिं टिं दामनानै होलांदो आरो ओमफ्राय दिनै जानो नागिरदों थास' बिथुरिजों अमा ओमफ्राय एन्जर लाबोगौनो एन्जर फाजा जानो नागिरदों एन्जर फाजा होनदो एन्जर लाबोगौहा बोरै एन्जरा माथो दाबो सफैया नोंखौ लाखिजानो गिनानै लामाया ससे फैलायबावबायसो आङो नै दासो मोसौ खायो अलसियानि आखलफ्रा बिदिनो गाव गावनि हौवाया खायाखैनो आरोखि मालायखौसो स्राय रायलायबावो एन्जर लाबोनो नागिरदोंनो बेखौनो लामासिम ससे नायफैलायबावो थारमाने ओरैबायदि एन्जरनि ख्लां ख्लां लामानि मानसिफ्राबो नुबानो लाखिलाबायो नालाय बेखायनो लामा ससे नेफैलायबावबायसो आरो आं नै बैथिंनिफ्राय लाबोगोन आरो एन्जरखौ हायदै नोंसोर थारुन फानो होननाया थारुन फानगोन होनदोंमोन माथो खलफन होननाया एसे आंनो आदामोन हरदोंमोनबा सौफैयाखै थारमाने बिबोनाङा लायबाय ससे ओमफ्राय आङो ओरै ससे फैदोंमोन आरो नायनो होननानै ओमफ्राय गैया सौफैयाखै बिसोर सावथालफ्रा ओइ थांसै नामा हा र' फैसा लांफादो अमा बेदर बायनो फैसा हरखाना आङो अमाजों थास' बिथुरि दाख्लै होनखानो थास' बिथुरि ओमफ्राय आङो अमाजों जानो होननानै जायाखै मैयाबो बिस्थिबार नालाय मोनजायाखैनो एन्जर बेदरा मोनफैबाय नै सावगासिनो मोजां ना जाया एन्जर बेदरा रेडि नै एवनोसै आरो दा अमा बेदरजों थास'खौ दायो संसै ओमफ्राय दायखौ एवनोसैनो दिनै माबा मोखांखौ नानेखा गोनां बायदि जि बोरैबा नुदों सबायद्रु ओंखारजोब्बाय मोखाङा आयै जारलासो जाबाय संग्रोनोसै आं दा संसै आं थास' बिथुरिजों अमाखौ सानसु जानोसैखौ दा जाग्रोनोसै आरो मोनो जाखा बुगाले हौवानि सायाव मोनो जाखा थारमाने बेदरखौ बोरैनो जाखो थारमाने बे खेमसिफोरनि हाजिरा लानानै माबाबाय नालाय फुबाय नालाय ओंखायनो आंनि हाजिराखौ बेदर जाबाय आरो लोगोफोर आंहा माबा मा होनोमोनलाय जेनेबा दिननि भिडिअखौ आं दिनाव होनो हाया समाव एडिट खालामस्लाबनो हाबा होयो आङो ओमफ्राय एकदम बिराद खामानि दामानिनि गेजेरजोंसो बानायनाय जायो नालाय भिडिअखौ बिदिनो होनो हाया आरो आङो मोनाबाबो बिराद खामानि ओमफ्राय खामानिथ' बयनावबो दं होनबाबो जोंनि खामानिया आलादा बेनोसै आरो खोथाया एकदम आं दिननि भिडिअखौ दिनाव होनो हाया ओमफ्राय दा सानाव भिडिअ खालामनानै दोनबा आं मोनायाव एडिट खालामनानै ओमफ्राय एखमबा फुङाव आगारो एखमबा एसे सानसुआव आगारो आरो नोंसोरबा आङो संबाय एन्जरखौ होमबाबो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरो अननानै आंनि भिडिअखौबो हालदै होनोसै संख्रि मोनसे आराम मोनसे खाजा जेब जानोसै बरिया टेस्टि जाखासिनो बिराद गोबाव जाबाय माने एन्जर माबा मोनजायैया एन्जर बेदर मोनजायैया एबार बोसोराव एबार ओमफ्राय सावथालफोरनि लाखियो आरो बायनानै बिखानायखायसो मोनदों बिखायाबा मोनलायबावासो देन्जारसो आंनि एन्जर बेदरा एकदम मोनखांनानैसो देखायनो हाबाय आरो आं एकदम खामानियाबो बेनो नालाय माथो खालामनो थांलाय फैलाय संनाय खुन्दुं बुथुमगासिनो आङो बेनि थाखायनो थांलाय फैलाय आरो व्हाइट सिमेन्ट फोनदों दिनै न'आव बिथाङा नायग्रा आरोखि जिरायस्रायनानै नायबाय आं रायज्लायथारगोन सान्थि मोनलायदोंहाय जिरायनानै बोरैबा आंनि नोंनि सायाव सुग्राया थास' बिथुरिजों अमा उराबाव होखायगासिनो जाबाय जायमोन संखावगासिनो जाखांसै माबा हानायनि थिंखि फुनाय हानायनि हराव दाबिनानै जाबाय आरो
न'आव जाय ओंखारबाय दे एसे एसे रन्दै होबा साबसिन जागौमोन रन्दैखौनो होनोसै र' माइरं सुनानै रन्दैजों गोथावसिन जायो एकदम एवनायफोरखौ बारा भिडिअ'आव लाबाय थानो हायासै जायोलै दासो बेफोर ओंख्रिया मोनबाय आंना नै गोथाव एकदम मालायनि थावाबो गांथावबाय नै मोनखांबाय नालाय आरो माथो दंबावो खुनु खोथा गैला नै साखिनो इसिबां लाखाबाय आङो नोंथांमोना लुबैना दे हाबाफ्राव ओंखाम जाबा माबोरै जानांगौनो एकदम ओरै ओरै लगायनानै बिदि सोजोबनांगौनो होनबा रावनिबो नोजोर नाङानो मिथिबाय दायनाफ्राबो रायनो हायानो हायदाय मेंनाय गोसोखौ लानानै थांनो ओंखारलायबाय जों आलुबारियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय माबा मा होनोमोनलाय हेन्दलुमनि खामानि दंनो हेन्दलुमा जोंना अपेनिं जासिगोननो खनसे हेन्दलुम होननाय नुदोंमोन ना नोंसोरो जाय आंनि भिडिअखौ नायदों बिसोर मिन्थिगोन ओमफ्राय माबा समबार ना रबिबाराव अपेनिं जागोननो ओमफ्राय बेनिनो दिनै एसे खामानि मावनो थांनांगौ बेखौनो लेंहरलायबाय एकदम हाख'वा ओंखारलायबाय आरो एकदम हामफेबे दुमफेबे मोखांखौ लानानै एकदम आयु दाबो जायाखै दासो सुबावदों नै आयु आंहालाहाय थैनोसै ओमफ्राय हा ओंखारनानै टाइमानो जालायलांबाय जेब्लायबो नेनांगौ आं बिराद दुखुसो नांबाय दिखारनांबाय आं नोंहालाय मा जाखो नोंहा मा लंथं मा जाखो मा जाखो हा दिलाय नाम्बार थांबा गालांजागोनसो गाबल' आरो सोरनि फिसा बियो गाबदोंसो आरो गाबबाथाय गैला लांफाखालाबो माखौ गाबखो गालां मालाय न'आव थागोन न' नेगोन मालाय नुवाखै फिसा फिसौ गोनांफोरनि आखल जेरैबो जाखाया आयै नै बेयावनो आगोलाव सिआरपि केम्प ना आर्मि केम्पमोन आरो बिथिंनो आं दिनैसो फैफेरदों जेरावबो आइदि खोनायो मानसि मेङो बेलायनो जानोसै मेंनायालाय मोनफैबाय नै थब थाङो ओमफ्राय होननायसो जासिगोन होननाया थब थाङो नै ओरै जाबाय आरो न' सिङाव बिदि आरो जि गोमजोबखायो खोरखिनि माबा होनाय मडेला मोजां मा होनोमोन ग्रिल होनाय मडेला मोजां आरो बेखौ होनांसिगोन माबा मा होनोमोनलाय अफिसार फैगोननि खामानि मावनायफ्रा आरो जि बुरजा 300 जन मानसियाव साबैसे जाखो 1 2 3 4 5 6 7 जनल' फैगोनसो जोब्बाय जोंनि दिनैनि हाबाफारिया ने जाहांदों सोलोंहांदों एसे खामानि मावनाया जोब्बाय आरो थांसै दा जोङो गलियाव नायसानसै गमादाव मा चेनेल बियो हांसोनि दावदै लाबाय माबा मा होनोमोनलाय दाउनो गहोनां बेसेबां जाखो बियो 7थामोन ने 7 50 बेसेबां जाखो